नौनाय दैसाया रायजो राजानि गोबां हाखौ खुरखानानै सिलिंखार खालामदों। गंगार हाजोनिफ्राय बोहैबोनाय नौनाय दैसाया टंला, मुरमिला, दुमगुरि, नाचनसालि आरो माखासे गामिनि दै सेराव थानाय हाखौ खुरखानानै सिलिंखार खालामदों। बेनिखायनो दैनि लामाखौ दै राननाय लोगो लोगो थोंजों बोहैलांहोनो थाखाय JCB लानानै फेंनानै होदों। हा खुरखा जानाय रायजो राजाफ्रा गाव गावनो खरसा खालामनानै JCBजों दैनि लामाखौ थोंजों खालामना एबा फिरायना हरदों। अदालगुरि जिल्ला टंला हालामनि नौनाय दैसा सेराव दुबदुब्रि, बुरमिला, नाचनसालि गामिनि रायजो राजाफ्रा दै राननाय समाव खामानिखौ मावाब्ला उननि समाव दैजों गोबां मोगा-मोगि जानांगोन होननानैबो मिथिहोदों। बेनिखायनो सोरखारनि हेफाजाब नागिरनानै खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। दा जोंथ' दा दिनैनि बे समाव जों बेखौनो बुंनो सानो, नौनाय दैमाया देग्लायल' नङा, बोसोरफ्रोमबो दैज्लां सफैब्लानो बे गराखुवा खुवायनाय, जेरै मानसिफ्रा जेनेबा हा दोङो मियादि माइ दुब्लि फोथार, दा बेफोराव माइ गायनाय पर्यन्त माने खस्थ' आबाद मावनाय, बे आबादखौबो गरा खुलानानै लाङो। बेनिफ्राय मोजां मोजां दंफां माने दैमा सेराव थानाय बेफोरखौबो बोसोरै लांबाय थायो। बेनिफ्राय दा नै लामा जिथु जोंहा उरां बुस्थि होनना बुङो, बे धुपगुरि गामिनि खन्द, थारमाने उरां बुस्थि खन्द आरो कुरुवा खन्द होनना बुङो। दा कुरुवा खन्दआ थाबाय खोलाहा आरो उरां खन्दआ थाबाय, उरां बुस्थि खन्दआ साहा। दा बे साहा जिथु हाबनाय लामा, बे लामाखौ नै दैमाया गरा खुलानानै मोनबाय। बेवहायनो जोङो दिनै JCB लानानै रायजो राजायानो दिनै जोङो माने लामाखौ मोनसे सिदा फेंना होनायनि थाखाय जों रायजो दैनि लामा माने जावदो जोङो। बे जावनाय हाबाफारिखौ दिनै जोङो खालामदो। रायजो राजायानो माने 100-200 खांनानै जोङो बे हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसे बेयावनो जोंदो मैदेरनि समाव बोसोरि माने मेसें बोथोराव मैदेरजों मोगा-मोगि जानाय, बे समाव जोंजों बिथां अर्जुन सार BJP दोलोनिनो बिथाङा जोंखौ फैनानै सहाय मदद खालामफैयो, खबर लाफैयो बिथाङा। आरो बिथाङा जोंनो टर्च बायदिसिनाबो जगानो फैयो। बे थाखाय जों बिथांखौबो जोंनि ओनसोलनि जानानै आङो हामबाय होनदों आरो जोबोर बिथांखौ जोङो बाख्नायदों बिथांनि मावनायखौ। आरो बिथाङा फैगोन, एसे उनाव सफैगोन बिथाङा जोंदों। दा बिथाङाबो नैबे JCB जावनायाव बिथाङाबो जोंखौ हेफाजाब होफैदों आरो होफैगोन। दा बेवहायनो जों अर्जुन सारनि मददथिखौ लानानै रायजो राजाया नैबे दैमा जिथुबा लामा खुलिना होनाय, बेखौ जोङो बोलोफोरादों आरो बिथांनि मददाव। दा बे समावहाय जिहेतु गोबां न'खर थांदों होननानै मिथिदों। दा जों जिथु MLA MCLA दा बिथांमोनखौ जोङो दिनैनि दिनाव जों बिथांमोनखौ सोरनिबा माबाखौ लानानै जोङो बुंनो सानाखैमोन। खिन्थु मेन खोथाया जाहैबाय जोंहा धुपगुरि गामि हिसाबै पुब आरो पश्चिम नौनाया गेजेराव। दा सोनाब गालै माने गरा खुवायनानै थांनाय बोसोरावबो रिलिफ केम्पआव थानायखौ निस्सय जोंनि MLA MCLA बिथांमोनाबो नुदों। जोंनि टंला दग्रा आनसलिक बिथांमोनाबो फैनानै बिथांमोनखौ थानायनि बेबस्था खालामना होफैदों। बिथांमोना थांनाय बोसोरावबो बिखौ निस्सय बिथांमोना मोनलांदों आरो देग्लायबो बे एखे सेम अबस्था। बेवहायनो जों सानो सरकारा जायानो जियानो जा, गासैबो सरकारानो नैबेखौ मोनबोबाय थादों। सोरबा कंग्रेसआनो होन, सोरबा BJPआनो होन, सोरबा BPPआनो होन, सोरबा UPPआनो होन। दा जों बुङा उमुकनि समाव उमुक जायाखै, तुमुकनि समाव तुमुक जायाखै। खिन्थु जोङो रायजो हिसाबै जोङो सानो बिथांमोना रायजो राजानि खामानि मावनो होननानै बिथांमोना जोंनि मैल्य गोनां जोंनि व्यक्ति भटजोंनो बिथांमोना देरहानानै जि मासियाव रायजो राजानि खामानि मावनो होननानै जिरायदों, बे मासियाव जिरायनानै जाहाथे जोंनि नैबे रायजो राजानि खामानिखौ मावलाङोबा जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया। आरो मेन खोथायानो जाहैबाय बिथांमोना फैबाय थानाय समाव जाहाथे नैबे दैमाखौ दैज्लाङावल' जोङो बुंबाय, मेसें सफा बागरबाय, बे नङा। बिथांमोना मावनांगौ सरकारनि सिस्टेम बाजेटफोराव दैखांनानै अन्तत थांगाबारिनिफ्राय घिउनाला सिम बे दैमाखौ फेंना होयोब्ला
जोङो गोजोननाय मोनगोन आरो जों सरकारखौ बेखौनो खावलायो आरो लोगोसे जेसेबां जोंनि बिटिआरनि थिकादारफोर दङ बिथांमोनखौबो जोङो नैबे दैमाखौ बिथांमोनाबो जाहाथे नायनानै जा हालाम जानानै दा बै दुखि जादों दाख्लैबाय न' सेफायनो गोनां जादों दा सिमेन्ट बरला बिथांनि गय बारिबो लांदो आरो देबाथिं न'बो फुनो गोनां जादों बै खोलाहा नासनसालियाव धुबुरि गोलैया आरो जेनेबा नासनसालिया आरो बे धुबुरि एरियाफोरनि दा गराखौ नेनो थांगासिनो दोङो बेखायनो जोंबो एसे रायजोफोरखौ लामा सामाखौ नायनो गारनो जेनेबा दंग' दङ पटारखौ नायनो गारनो एसे हांख्रायनाय बिदि जादों दोङो नङासै होनबा आंनियाथ' बारा बुंनो हाया आं মই মানে ঘোঁৰা মাৰি আছে নদী কাৰণে মানে মই আমি আগবাঢ়ি আছো অলপ আমাৰ ধূপগুৰি বস্তিটো আমাৰ 3টা খণ্ডা আছে বড়ো আছে আদিবাসী আছে এইটো খণ্ডাত মানে ঘোঁৰা খুৱাই আছে ৰস্তা খাই আছে সেইকাৰণে আমি ক'ব বিচাৰিছোঁ কি চৰকাৰৰ পৰা অলপ মানে সহায় কিবা এটা সহায় দিব নেকি কৈ পেলাই আৰু যি আছে আমি বুৰিং দিছে বুৰিঙৰ পৰা মানে পানী খাব পৰা নাই সেইটো কাৰণে মানে আমাৰ অসুবিধা হৈ আছে আমি কিবা নদীৰ পানী খাই আছো কলা পানীটো খাই আছো সেইকাৰণে মোৰ এইটো আপত্তি আছিল আৰু আমাৰ ধূপগুৰি গাঁৱটো বাচালে এইটো ভাল আছিল মানে এইটোৱে কথা আজি যিহেতু আপোনালোকে জেচিপি লগাই পেলাই যদি পানীৰ যিটো সোঁত সেই পানীৰ সোঁতটো হেৰি কৰাৰ কাৰণে আমি এই ঘোঁৰা মাৰি আছে সেইকাৰণে আমি এটা নালা খান্দি আছো পানী যদি এটা চাইড হৈ যাব বুলি পেলাই সেইকাৰণে আমি এটা ব্যৱস্থা কৰি আছো এইটোৱে কথা আছিল মোৰ এইটো ৰাইজে মানে মানুহবিলাক পইচা তুলি পেলাই এইটো কামটো কৰি আছে মানে এইটো কাম কি ক'ব আজি যিহেতু আপোনালোকে ইয়াতে কি কম নদীটা অৱস্থা নোহোৱা কৰি দিছি আমাৰ লাগে এতিয়া কি কৰিম ৰাইজে অলপ কিবা কৰি উপায় কৰি মানে ভয় অলপ কিবা ব্যৱস্থা কৰি দিয়ক আৰু তেওঁলোকে চৰকাৰে কি কৰে এই ৰাস্তাতে অলপ ৰাস্তাখন হিচাপ কাৰণে অলপ কিয় কৰি আছো আমি এতিয়া তেওঁলোকে চৰকাৰে কিবা এটা ব্যৱস্থা কৰি দিয়ে তেতিয়াহ'লে ভাল হ'ব আমাৰ এতিয়া ম্যাদী মাটি মানে একেবাৰে অৱস্থা নোহোৱা কৰিছো সেইটো কাৰণে আমি ৰাস্তা থিয় কৰি আছো পানীত লোকে এতিয়া চিধা কৰিব কাৰণে আশা আমি কিয় কৰি আছো মোটামুটি 10 বিঘা আছে মাটি আছে এতিয়া মাটিটো এতিয়া নাই বৰ্তমান নদী লৈছি এতিয়া কি কৰিম এনেকে যিটো খানাটো দি আছো বছৰে বছৰে এইটো ম্যাদী আছে এতিয়ালৈকে আমি এতিয়া কি কৰিম আৰু নদী লৈছি আমি ধুব নোৱাৰো এতিয়া এইটো আমি লগে ৰাখিলো এতিয়া চব বছৰে পানী আহি থাকে এতিয়া তেওঁলোকে বছৰে পানী আহি থাকিলে আমি ইমান বছৰ ক'ব নোৱাৰিলো কিন্তু এই বছৰ দিয়ে আহি তেওঁলোকে খবৰ দিব কি তেওঁলোকে আমি কৈ আছো কি আজি নদীখন কিবা কৰিছে এইটো মানে আমি কিয় কৰা আশা কৰিছো চৰকাৰে যদি ব্যৱস্থা কৰি অলপ ভাল লাগিল আমাৰ এতিয়া নদীখন পৰি গেল ঘৰ কাষতে আমি ক'ৰবাত আমাক চৰকাৰে জাগা দিলেতো ভালে আছিল চৰকাৰে জাগা দিলে আমি চেষ্টা থাকিম এইটো কথা আমি আপোনালোকে চৰকাৰক জনাযোগ কৰি ৰাখো গতিকে আপুনি কিবা এটা কৰক